नोंथांमोन बयखौबो खुलुमहरग्रोनाय जाहैबाय। दिनै आङो जों गोदोनि बर' हारिनि जारिमिननि बिसयैहाय बुंनो बे भिडिअखौ लाबोदों। गोरोन्थि जायोब्ला अननानै निमाहा हो, मानोना आं जारिमिनगिरि नङा। नाथाय एसे सोलोंनो हादों होननानै सानोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो उनावहाय आङो थुलुंगा मोनबावनाय बायदि। मानोना गोबाङा साबस्क्राइब खालामनो बावो, बेनिखायनो सिगाङावनो खावलायग्रोनाय जाहैबाय। अब्ला बे भिडिअखौ आवरायजेननोसै। कसारिफोरखौ बुरलुंबुथुर दैमानि सेरफाङाव थाफैजेननाय गोजामसिन हारि एबा बासिन्दा होननानै बुंजायो। बुंनो थाङोब्ला दानि आसामनि थागिबि हानि फिसा। बे बुरलुंबुथुर दैमा सेरफाङाव थानाय कसारिफ्रा गावसोरखौनो बर' एबा बर' फिसा बुंनानै लायो। उत्तर काछारनि बर'फोरखौहाय दिमासा बुंनाय जायो। दिमासा सोदोबा मोनसे गावस्रानाय सोदोबसो, जेरै दैमानि फिसा दिमासा। आहमफ्रा फैनानै बिसोरखौ तिमिसा होननानै बुंफैजेनो। गवालपारा आरो बांलादेशआव थानाय गासैबो कसारिनिनो जोङो बंसजोब। बिसोरखौ मेस होननानै बाहेरानिफ्राय फैनायफ्रा बुंफैजेनदोंमोन। कसारि सोदोबा बबेनिफ्राय सोमजिजेनखो बेखौ बुंफ्रुनो गोब्राब। दिनै आं बेखौनो बुंफ्रुनो थाखायल' नाजागोन। नाथाय बेंगलनि लिरगिरि बिस्लेआ ट्राइब्स एन्ड कास्ट अफ बेंगल होननाय बिजाबावहाय लिरनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर आरो कुशी दैमानि पाहारिया सेरफाङाव थानाय जायगायाव मोनसे हारिया रायजो जादोंमोन आरो बे जायगानि मुङा कछारमोन। काछार नङा दै कछार। बे कछार मुंखौ नेपालिफ्रा मुं दोनदोंमोन। बे कछारावहाय जिउ खुंनाय बे माहारिनिफ्रायनो कच, मेस आरो दिमा जनजाति जोनोम जानो मोनदों होननानै बिसोरो बुङो। बेनिखायनो कछाराव रायजो खुंनाय गोहोगोरा मेसफोरखौनो कछारी होननानै बुंनाय जायो। नाथाय कछार सोदोबा संस्कृत सोदोब, जायनि ओंथिया फैलाव जायगा। जानो हागौ दानि काछार जिल्लाया बे नामखौनो लाहैदों, नङाब्ला कछारिफ्रा थानायखायबो जानो हागौ। नाथाय काछार जिल्लायाव थानायखाय कछारी जादों बे नङा दे। कचफोरजों कछारिफोरजों सोमोन्दो दं बुंजायो। भाषा एबा रावारिखौ नोजोर होयोब्ला ब्रह्मपुत्र हायेनाव थानाय चुटिया, लालुं, मरानफ्रा खोलाहा थानाय गार', राभाफोरजों कछारिफोरहा सोमोन्दो थानायखौ नुनो मोनो। बिसोरनो जेरावबो गोसारनानै थानायखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो बर' रावा मोजाङै बाहायजागासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो जोङो बुंनो हायो जे सानसे समाव बर' हारिया आसाम आरो बेंगलनि सा बाहागोआव सानसेनि समावहाय मोनसे गिदिर साम्रायजो खुंनानै दङमोन होननानै। बिनि अनगा गोदोनि गोजाम तामानि सिलटआव लिरजानाय बायदिब्ला कछारी आरो मेस जातिनिनो होननानै बेफोरखौ नायनानै मानसिफ्रा बुंनो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, जोंनि कछारी फोलेरनि सामलायगिरि राजाफोरनि जेबो गथि लिरनानै गालांजानाय जारिमिन गैया। दिनै जोङो दुबगांनो हायै जानानै थाबाय आरो जे माखासे जोहोलावफोर दंमोन बिसोरखौबो खाम्फा गायसननानै मान होनो रोङाखिसै। जोङो गावनि हारिनि लामा दिन्थिलांग्राफोरखौ मान होनो रोङैखाय जानो हागौ दानि जोहोलावफ्राबो बावगारजायो। दिनै आङो जोंनि सोर राजाफोर दंमोन बिसोरनि बिसय उननि भिडिअआव लाबोगोन। अननानै बेल आइकनखौ थुनानै दोनखादो, जाहाथे उनावहाय भिडिअआ नुजाखांनाय बायदि। अननानै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। थेंक इउ।